corner of northeast India, filled with seemingly unending green landscapes, on the foothill of Himalayan Kingdom of Bhutan, lies a village named Dumbajhar. Here, the Bodo weavers have been practicing their ancient craft for generations, meanwhile keeping the ethnic tradition alive. Join us on a journey into the heart of this village as we explore the story of the Bodo women weavers in this documentary, Threads of Resilience. The Bodo people, indigenous to this region, have a rich cultural heritage. Their artistry is expressed through weaving, a tradition passed down through the ages, flowing through generations like a river. Life in this rural village is far from easy. Poverty, lack of access to modern amenities, and climate challenges are a part of their daily struggle. Menoka, a young maiden from Dumbajhar village of Kokrajhar district and a college student, represents how tradition of weaving has been passed down to her by her mother. She proudly told us how weaving has helped her to be self-reliant and helpful to her parents. आंनि मुङा मेनका नार्जारि, आंनि गामिया दुम्बाजार, जोंनि डिस्ट्रिक्टआ क'क्राझार आरो पिएस गसाइगाव। आरो आङो दायो बड'फा इउएन ब्रह्म दतमायावहाय बिए थार्ड सेमिस्टाराव फरायगासिनो। फार्स्टआव आंनि सि दानाया आं जेब्ला उन्दैमोन जोंनि माया दायोमोन, मानिफ्रायनो नुनानै आं सोलोंनाय जादों आरो आं जेब्ला उन्दै क्लास 4-5 मोन बे टाइमनिफ्रायनो दायोमोन माया। ओमफ्राय बिदिनो माजों आगर थिखांफानाय, मुस्रा साफानाय, माइदि होफानाय, खुन्दुं थुननाय आं बिनि मानिफ्रायनो सोलोंदों आरो दानायखौ। जोङो दानाया सिया दख'ना दायो बांसिनै, दावराइ मोख्रेब होनो, फारौ मेगन, ओमफ्राय माख्रि, आगर गुबै, बिदि रुगुङाव आगर लानाय, मोसौ हाथाइ, बिदुन एक्सट्रा बिदि दायो आरो। मासाव दिननि सायाव डिपेन्ड जायो आरो आदै, मानो होनबा मालाबा दिना मोजांबाथ' जोङो सानसे 1.5 दिनजों हायो, बेबायदिनो आरो मासाव जोङो 20 खाननिबो बारा दायो आरो दिना जुदि गाज्रिबाथ' दाजाया बेफोरबायदि। बे जि दानायजोंनो जों माखासे पेरेन्ट्सफोर हायै समाव बेजोंनो हेल्प जायो, जोंनि थांनाय फैनाय कलेजाव फरायनायाव गारि भारा बेफोरबायदियाव बेजोंनो मेनेज खालामनांगौ जायो आरो। बेनो आं कलेजाव बिदिनो फुंनि 8टायावहाय थाङो, बिनि उनाव क्लास लानानै बिदिनो 3:30सोआव आं न'आव सफैफिनो। बिदिनो माया मुस्राफोरखौ रेडि खालामना दोनो नालाय, बेखायनो फैखांनायनि उनाव दसे बिदिनो 10 मिनिटसो थाखांनायनि उनाव आं जिखौ माजों दाफानाय जायो आरो। जोङो बेबायदिनो जोंनि बे सि दानायखौ जोङो जोंनि माखासे फरायनायनि नांगौखिनियाव बेफोर सि दानायजों मेनेज खालामो आरो जोंनि बे दानाय लुनाया जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट, जाहाथे जोङो इन फिउचारावबो बेबायदिनो दानानै जेन'बा नेक्स्ट जेनेरेशनावबो जों बेबायदिनो दैथायलांबाय थानानै जोंनि हारिमुखौ जाहाथे खोमायालासे बेबायदिनो दानाय लुनायजों जों जोंनि हारिखौ फोथांलांनो नाजायो आरो बेबायदिनो। बियो गोजानि दावराइ मोख्रेब होनो बेखौ। गोजा बांसिन मानसिया गोमोआवबो दायो, गोमोजों जाथिजों। ओमफ्राय जोङो बेखौहाय एसे दस्रा डिफारेन्स कालाराव होदों आरो गोजाजों गोमोजों सोंनानै दावराइ मोख्रेब दानाय जादों, बेनो मोनसे। ओमफ्राय नैबे मोनसेया आगर गुबै होनो बेखौहाय, बे जाथिनि दादों जोङो, गोमोनि दायो बांसिनानो, ओमफ्राय जोङो बेखौ जाथिनियाव दानाय जादों आरो। ओमफ्राय नैबेयो नयबाथि आगर, बेयो ग्राब आगर होनना बुङो बांसिना, बिबारबो होनो, ओमफ्राय जों ग्राब होनो आरो बेखौहाय बेनो। ओमफ्राय नैबेयो दावराइ मोख्रेब, बेबो गोमोजों जाथिजों, नैबेयो गोजाजों दानाय, नैबेयो गोजाजों, ओमफ्राय बे गोमोजों दानाय, एखेयानो बेबो दावराइ मोख्रेबानो। ओमफ्राय नैबेयो बिदुन, बेनो। बेखौ माखासे मानसिफ्रा सोंलानायबो बुङो, ओमफ्राय जोंनिजों बांसिन बेखौ बिदुनानो बुङो आरो, बेनो मोनसे। ओमफ्राय नैबेयो सोरबा मोसौ हाथायानो बुङो, जोंबो बांसिन मोसौ हाथाय होनना बुङो बेखौहाय, बाथिसे बियो आगरा। ओमफ्राय नैबेयो दख'नाया माख्रि, बेखौ माख्रि होनना बुङो बे आगरखौ। ओमफ्राय नैबे लास्ट जाबाय, नैबेयो फारौ मेगन,
बेनो आरो Without weaving dokona, it is impossible for many families in this area to cope with poverty. Menuka's mother, Nirola Narjari, narrated her story, how this art of weaving has helped them to overcome extreme poverty. She is also happy that her skill is also preserving this artistry. बेफोरबायदि सि दानानै गोबां हाबा जाजेननायनिफ्राय उन्दैनिफ्रायनो दाबोदों सिया दाबोनानै होमब्लाबो सिख्लानि समाव दादों मालाबा दाबाय मालाबा दाया ओमफ्राय खिन्थु आं हाबा जानायनिफ्राय गोबां सि दानानै फिसा सानैफोरखौ आं फोरोंबोबाय बे फिसा सानैफ्रा सि दायालानो आंनि गारि भारा हरनो गैया आरो मालाबानि समाव खरस जानोबो जारला जायो ओमफ्राय आंनि हौवायाबो बिदिनो हारसिङै न'खर खुंनायाव हाया हाया जायो बेनिखायनो आङो हौवाजों गसंनानैहाय सानैजों संसार न'खर खुंलांनायसै होननानै सि दायो ओमफ्राय बिदिनो हौवानि एसे आंनि एसे सि दानायफोरजों न'खर खुंलांबाय ओमफ्राय फिसा सानैफोरखौ फोरोंबाय सासे 8आव मोनबाय दा मिसनाव फोरोङो ओमफ्राय सासेया दा बिए फरायबाय बेखौबो दा आङो नै बिजोंनो सिजोंनो एडमिसन लानाय लेखा बायनाय थांनाय फैनाय बे सिजोंनो जों खालायनाङो दाथ' हौवाया खामायनो रोङाखिसै जेबो गैलाया राहा ओमफ्राय बे सिफोरजों आङो न'खरखौ खुंगासिनो दङ खस्थ'यैनो आरो दाउ अमा लादेरो बेफोरबायदि मावो दाउ लायो अमा लायो बिदिनो बोरमा लायो बेफोरबायदि न'खरजों हेफाजाब होलाङो आं हौवाजों ओमफ्राय आरो आङो बर' हारिनि थाखाय आं बे सिखौ आङो गावनि जिउ थासान्दियाव देहा थासान्दियाव आं बर'नि माबाखौ आं बर' हारिनिखौ आं मावलांगोन दालांगोन बेफोरबायदि आरो आं गोसोआव थांखिया आरो फिसाखौबो आङो बे सिफोरखौनो दानानै देनां जेबो उफाय गैयालाबो फिसायाबो बेजोंनो उफाय जालांथों रोंनानै थाखाथोंसै होननानै आं फिसाखौ फोरोंनाय जादों सिफोरखौ आगर लाबो सादा लाबो दानानै बेजोंनो एसे फिसाया हेफाजाब खालायलांथोंसै आरो गावनि हारिनि थाखाय बेफोरबायदिखौ मावलांथोंसै होननानै आं थांखि लानानै फिसाखौबो फोरोंनाय जाबाय आरो आंनि बुंनाया बेनोसै बेफोरखौ आं ओमफ्राय बर' हारिनिखाय आं गोजोनथोंसै साननानै गावनि हारिनि थाखायबो न'खरनि थाखायबो आङो बेफोरखौनो आं गोजोननाय मोनथों आरो जिउआव गोजोननाय मोनो आङो गावनि हारिनि थाखायबो मोनसे उसुंथाइ जाहैबाय बियो आरो गावनि न'खरनि थाखाय गावनि हौवानि थाखायबो उसुंथाइ जाहैबाय न'खर थांनानै थानायनि थाखाय आं बेनोसै आंनि बुंनाया The weavers have to encounter many difficulties. So, each dokana has a story to tell. Sanji Narjari narrates how their poverty sometimes poses as hurdle in creating the dokana, which is symbol of cultural identity of the Bodos. जोङो बेखौनो दा जोङो जि दानाया जोङो फार्स्ट टाइमफ्रावहाय खुन्दुं बायनो जारला जायो आरो ओमफ्राय जोङो बेफोरखौनो दायो फानो आरो मालाबा समावहाय जोङो बायनो हाया जायो बेखौनो जानांगौनि थाखाय जोङो खुनुरुखुम बेजोंनो संसार जानायाव बिथायो आरो ओंखायनो जोङो थोद-मोद एरैनो संसार जालाङो आरो फिसाफोरनि फरायनाय मानायावबो एखमब्ला बिदिनो थोद-मोद जाब्लाबो जोङो सोरखियो बर'नि जारिमिनखौ लाखिनो थाखाय दा जोङो बिदिनो सोलिगासिनो दं एसे आस्थे आस्थे दानाय लुनायफोरजों बिदिनो जोंनि आइया उन्दैनिफ्राय दानाय लुनायफोरखौ फोरोंबोबाय बिदिनो स्कुलाव हाबनानैलाबो दादों ओमफ्राय दायै दानानै बैसो जानानै हाबा जाब्लाबो आङो दानाय लुनायखौ सुरु खालामदों आरो गावनि संसार जानायावबो आरो बे दासिमहालागै आङो दागासिनो दं आरो खस्थ'यैब्लाबो दा न'खराव आङो आंनि फोलेरा बिदिनो बिमा फिसाफोर साब्रै आरो जों बोराय बुरि दा बे फिसाफोरखौबो आङो आरो दानाय लुनायजों आङो आरो फोरोंबावगासिनो दङ दासिमहालागै साब्रैखौबो आङो फोरोंदों सासेया बिए सेकेन्ड सेमिस्टार थांबाय
सासेया फार्स्ट इयार थांबाय सानैया दा गोरलै गोरलै दा बे दानाय लुनायजों आं खस्थ'यै आं फोरोंबोगासिनो दं आंहा हौवायाबो जेबो साख्रि गैया ओरैनो खेथि आबाद मावनानै जायो दा आङो दानाय लुनायजोंनो सोलिबोगासिनो दं आरो खस्थ' मस्थ'यैब्लाबो बाथि हिसाबसो जोंनि दानाया 9 बाथि 10 बाथि 6 बाथि बायदिसिना फाहार दायो बायदिसिना आगर दं आरो गासैखौबो जों दाजोबो मासाव जोङो 15 खान 20 खान दायो बिराद न'खर खुंनायाव जोङो हेफाजाब होयो हौवाफोरखौबो फिसाफोरनि फरायनाय आरो न'खर संसार जानायाव नांगौनि थाखाय जोङो बिराद सि दानायजों उपकार होयो आरो Bodo Women, a woman in her 60s, shares her opinion how this tradition is kept alive in the entire area, and both men and women are engaged in weaving, dreaming for a better future for them and their children. आं दानो रोङा आबौफोर आयंफोर आङो मानसिफ्रा जोब खुन्दुं थुननो होयो आं फुंनिफ्राय सानहाबजासे आरो बोरैबाला सानाव हायाब्ला मोनावबो लाइटजों मावखायो आं थुनना हरो मानसिखौ दानो रोंला आबौ आयं आं मानसिफोर हैब्ला दायो जोंनि बर' हारिफोरनिया जेबो खामानिबो गैले नालाय साख्रि बाख्रिबो गैले हौवाफ्रा जेबो मावनो रोंले आरो बिनिखायनो न'खरखौ लुखांनो थाखाय गहरे गहरे थाट गोजाखासै सानै सोरबा हौवाफ्रानो थिखांना होयो आबौ गावनि फिसाइफ्रानो आगरखौ थिखांना होयो सानफा गांफा दायो लांफैग्राफ्राबो लांफैग्रा सिलायफैखायो बेफोरजोंनो बे न'खरफोरखौ लुखांगासिनो दं जोंनि बर' हारिफ्रा फिसा फिसौफोरखौ लेखा फोरोंगासिनो दं आरो सिखा होगासिनो दङ बे सि दानाय लुनायफ्रा गैयाब्ला जोंनि बर' हारिफ्रा गोदोला दङ नाथाय सि दानाय लुनायजों न'खरफ्राबो साल गाबनायजों जा समायो खांख्रां खुंख्रांनो समायनाबो जायो आरो बेजों फिसा फिसौखौबो फोरोंनो हाबाय आरो लुखांनो हाबाय लुखांगासिनो दं समायनानो हागोन आं फिसाखौ होनो दे मावना हो जोंनि हौवाफ्रा दंफां लाइफां गैला जेबो गैला साख्रि बाख्रि गैला नोंसोरनो सुंथा नोंसोरनो हेफाजाब हो हौवा हिन्जाव माथो होनो मानोथो हौवा हिन्जाव जादों हौवाया हास्लामियाव हिन्जावबो सहाय होनांगौ हिन्जाव हास्लामियाव फिसाया सहाय होनांगौ सहायगिरि सहाय होलायनानैसो न'खरा मोनसे जायोना समायना न'खर जायोना हिन्जावफ्रा अलसिया जाब्ला न'खरा गोदोलाङो फिसायाबो अलसिया जायोब्ला न'खरा गोदोलाङो न'खरा बायोब्ला बेसेबां खस्थ' जायो फिसाफ्राबो खस्थ' जायो गावबो खस्थ' जायो बेनिखायनो दानाय लुनायखौ जोङो बर' नालाय जोङो बर' हारि नालाय जोङो बेखौ दाखानांगौ गाननांगौबो समायनाबो जानांगौ ना गावनो दानांगौ गावनो गाननांगौ आरो बेजोंनो न'खरखौ लुखांनांगौ जोंनि बर' हारिफ्रा सियान जानांगौ इस्पात जानांगौ जेरावबो ना न'खरफोरखौ लुखाङो सासेखौल' नेनानै थानो नाङा फिसायाबो हिन्जावखौल' नेनो नाङा हिन्जावाबो फिसायखौल' नेनो नाङा सानैजों गोसो मोनसे जालायना अनलायनानै न'खरफोरखौ लुखांलांनांगौसो बाबुफोर सनाफोरनिया ओंखायनो आङो फिसाफोरखौ बुङो लाबो खुन्दुङा आं थुनना होगोन दा नोंसोरो नोंसिनि फिसा फिसौ दं जोंनि जायगाया बुरै बैसोसै जों साहा लोंनोसो थुनबाबायो नोंसिनि जायगाया फिसाफोरखौ लेखा फोरोंनांगौ सिखा दिखा होलांनांगौ दिनै मैगं थाइगं बायना जानांगौ संख्रि फानलु बायना जानांगौ बेजोंनो न'खरखौ मेनटेन खालामनांगौ न' बांबो फोसाबलांनांगौ ना ओंखायनो दानो बानो नाङा लुनो बानो नाङा होननानै बुङो आं फिसाफोरखौहाय There are women who grew old weaving various traditional attire. Life is a story of a mixture of sadness and happiness. And that is exactly how the eldest weaver of the village expresses. माथो उफायबाव आबौ माबाया देरो जोंथ' दाबोबाय दायै लुयै जोङो न'खरखौ खुंबोबाय दा फिसौ फिथाइफ्राबो बेबादिनो लामा लाहोफिननांगौ जाहैबाय जेबो राहा गैयैयाव बेफोरजोंनो दायै लुयै संसारखौ खुंनांगौ जाहैबाय जेबोथ' राहा गैले बिदिनोसै खस्थ' मोनो मोननायालाय खस्थ'लाबो खस्थ'खौनो भुगिनांगौ जाहैबाय गोजोननाय गैयाब्लाबो गोजोन होनांगौ जाहैबाय आबौ उफाय गैया मालाबानि समावहाय बिदिनो दाबाय लुबाय मालाबानि समावहाय देहा अस्थिरफोर जाब्ला जिरायनांबाय बेफोरबादिनो खालामनांगौ जायो होनाङो गोरलैफ्राबो दानि गथ'फ्राबो दानाय लुनायावबो गोसो होनाङो उफाय गैया
फ्राय गासैबो दाजोबनांखासै गथ' गथाय आयै मा गथ'फोरखौ होनजासै आबौ हौवाफ्रानो जेबो राहा गैयियाव आयै एसेनि सहाय होनांखाबाय सोरबा खुन्दुं फोनांफानांगोन सोरबा मुस्रा सागोन सोरबा बे सोंनायनि मबिन मारिनांगोन ओरैबादि हौवाफ्रानो सानखे हर गोलै गेदेर उफाय गैखाले माथो राहाबाव जेबो गैले संसार जानो जों नै नायदोल' आरो हनै बैजोंथ' सासे हौवाया नोंसोर बादि बैसो आरोखि आसरित गोख्रै सि दानायावहाय बारे सोमोनांथावथावखा हाला ख्रिं ख्रब ख्रिं ख्रब ख्रिं ख्रब ख्रिं ख्रब दायो बाल बैयाव ने लावख्रि गुजाया सासे सोरनि नायनानै दोनै उफाय गैया बिदिनो मावनानै जानांगौ जाहैबाय जेबो राहा गैले आबौ दा गासैबो हौवाफोर सिथेनो बे दानाय लुनायावहाय ध्यान होफानांबाय आरोखि जेबो खामानि गैले हौवाफ्राबो बेबादिनोसै हिनजावफोरजोंनो खुन्दुं मायदि होफानांगौ मुस्रा साफानांगौ आगर थिखो होनांगौ जों हिनजावफ्रा ओरै दाबाय दा हौवाफ्रा ओरै आगरखौ थिखो होगासिनो थादो उफाय गैया बेबादिनो जाबाय बेजोंनो सोलिनांबाय उफाय गैया थोखो मोखो खिन्थु हयले फिसा फिसौ फरायनायावबो गारनांगौ ओमफ्राय ओरै जानाय लोंनायावबो गारनांगौ बिदिनो जाबाय हानाय हायै सोलिथारनांगौ जायो आरोखि गोजोननाय गैयाब्लाबो गोजोननाय थानांबाय उफाय गैया बोरै जों बोरै मा बुंबावनो आबौफोर गावसोर माबोरै लाङो दानि गथ' गथायफोरनि दालांनाय बेजोंनो सोलिलांनांगोन बिसोरबो उफाय गैया बे दानाय लुनायजोंनो बेजोंनो सोलिलांनांगोन दानि गथ' गथायफ्राबो फिसाफ्रा रोंलांजोबखायो फारि लाजोबलांसो उफाय गैखाया बिमाफ्रा दानायावनो फिसाफ्रा सहाय होगासिनो होनांखाबाय नालाय बिसोरो बेखौनो लामा लालांनांखायो. Despite the hardships, the Bodo weavers continue to create exquisite pieces of art. Their skill and dedication shine through. Yet, amidst this tempest, the Bodo weavers compose symphonies of artistry, weaving threads of resilience and grace. As we near the conclusion of our journey, we ponder the future of the Bodo weavers and their remarkable tradition. As the sun kisses the earth in a final embrace, we leave this mythical village with hearts woven into the fabric of their story. The Bodo weavers are a testament to the eternal spirit of tradition, craftsmanship, and the indomitable human soul. We have witnessed their resilience, their commitment to preserving their culture, and their determination to pass their craft to future generations. Thank you for embarking on this artistic journey with us, on this remarkable journey through threads of resilience,